खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरि नेपालपारा बाजाराव गोदानै लुफुंजानाय श्री श्री सर्वजनीन दुर्गा मन्दिरखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' बिथाङा बेखेवना होफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लाफादोंमोन मानगोनां इएम श्री धनजय बसुमतारी आरो इएम सिले मानगोनां राजिब ब्रह्म बिथांमोनहा लोगोसे जायगानि दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोनदों। मख'नो गोनां बाथ्रा दि बे दुर्गा मन्दिरखौ मानगोनां मनरन्जन ब्रह्मआ गावनि बिफा रुंसारि कमलेश्वर ब्रह्मनि गोसोखांथिनि मुङाव लुहोदों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं मैया दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि सोद्रोमाफोरा बर' बिजोंनि गासिबो जेंनाखौ लानानै गुवाहाटीनि खायलेफारायाव थानाय हायार इडुकेसननि डाइरेक्टर फमि बरुवाजों सावरायलायदों आरो खायलेफारायावनो थानाय एसएसएनि मेनेजिं डाइरेक्टर डक्टर अम प्रकाश आइएस बिथांजोंबो बर' बिजोंनि जेंनाखौ लानानै सावरायलायदों होनना मिथिनो मोनदों। बे सावरायनाय हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि मानगोनां दिनेश ब्रह्म आरो सोलोंथाइ नेहाथारि मानगोनां सोमावसार बसुमतारी बिथांमोनहा बाहागो लादों आरो लोगोसे बर' थुनलाइ आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी आरो नेहाथारि डक्टर प्रबानजयती नार्जारी बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोनदों। थामथि रादाबाव दं आसामनि गिबि मन्थ्रिया खौरां लाहैदों। सिएम डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया सिक्किमनि दैबानायाव जिउ खहा जानांनाय भारतारि फाइखि मिथु कुलितानि नखराव थांनानै खौरां लानायजों लोगोसे नखरनो 5 लाख रां अनसुंथाइ फोसावबाय। आसामनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे खौरां लाफाहैनाय समाव आसामनि केबिनेट मन्थ्रि मानाव गेदेर उरखावग्रा ब्रह्म आरो बिटिआरनि गाहाय खुंगिरि मानाव गेदेर प्रमद बर' आरो गुबुन गुबुन बिबाननि गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। ब्रैथि रादाबाव दं गसाइगाव रेभिनिउ सार्कोलनि मण्डल इनामुल हकखौ सिएमस भिजिलेन्स हान्जाया रां लानायनि अजराव हमदों। बेजों लोगोसे गुबुन सासेबाव महरी आहमेद आलीखौबो हमदों। आबुङै मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव सिएम भिजिलेन्स कमिटिनि सोद्रोमा गोख्रों सिग्रोमदों। हा-हुनि खामानियाव घुस लानायनि दायआव सिएम भिजिलेन्स कमिटिनि सोद्रोमाफोरा सासे मण्डलखौ हमबाय। गसाइगाव खोन्दो जौगाखां मावख'नि मण्डल इनामुल हकजों लोगोसे सासे सुबुंखौ हमबाय। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि